लोगोफोर दायो जों अफिसनिफ्राय रुनिकाटा सभाराम कलेजसिम थांगासिनो दं मानोना बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि भाइस चेन्सेलर बिथाङा इउनिभार्सिटिखौ सेल्फ रुल एबा डिक्टेटरशिप सिस्टेमाव एडमिनिस्ट्रेशन खालामगासिनो दं जायनि थाखाय बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि सिङाव थानाय गासैबो एफिलिएटेड कलेजनि आन्डारावनो बे धरनानि हाबाफारिखौ लानाय जादों। नोंथांमोना बिनि इस्युसफोरखौ मिथिनोब्ला नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांनो थाखाय खावलायनाय जाबाय। लोगोफोर दायो जों मोनफैबाय नै जायगाया सभाराम कलेज। जों गारि पार्क खालामनो नागिरबाय। नै जों बे साइडआव गारिखौ दोननोसै। हाबाफारिया जागायजेनबाय। नै फरायसाफोराबो फैगासिनो दङ। Professor Laisam Ladu Singh, hi hi. Hi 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 hi. Professor Laisam Ladu Singh, hi hi. Hi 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 hi. Professor Laisam Ladu Singh, hi hi. Hi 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 hi. Professor Laisam Ladu Singh, होशियार. होशियार होशियार. Professor Laisam Ladu Singh, होशियार. होशियार होशियार. Professor Laisam Ladu Singh, होशियार. होशियार होशियार. Long live! We oppose any dictatorial decision of Professor Ladu Singh. Conduct immediate university court meeting.
Fill up all Executive Council members. Professor Laisam Ladu Singh Hushiyar. Save Bodoland University. Save Student PU, sir. Bodoland University is our blood. We want justice. No justice, no rest. Conduct immediate university court meeting. We want permanent register. Action long live. We oppose any dictatorial decision of Professor Ladu Singh. Conduct immediate university court meeting. Fill up all executive council members. Professor Laisam Ladu Singh High. Professor Ladu Singh Hushiyar. Sir Bodoland University. मेडाम रंगिनानि बिबुंथि दाबि खालामबोदों आरो बेबायदिनो गासैखौबो जोङो मावफुंनो जों नाजाबाय थादों आरो दिनै नोंखायनो दिनै बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव जाफोर जोंनि सायाव फरायसाफोरनि सायाव इनाय जाबोगासिनो दङ डिप्राइभ खालामनो नाजाबोगासिनो दं जोंनि फरायसाफोरखौ जों बेनि फरायसाफोरा जे दिनै भारतआवनो संबिधानावनो राइट टु इडुकेसन बयहाबो सोलोंथाइ लानायनि मोनथायानो दंखायो हिसाबै जों जाहाथे बे सोलोंथाइ लानायखौ जों क्वालिटि एबा गुन गोनां सोलोंथाइ जों मोननानै जोंनि बिटिसि ओनसोलाव बा जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव गासैबो फरायसाफोरानो गाव गावनि मोननांगौ मोनथायखौ मोननो हायो गोग्गो सोलोंथाइ लानो हायो गुन गोनां सोलोंथाइ लानो हायो साफा गोग्गो सुबुं दोन जानो हायो बेजों लोगोसे जोंनि ओनसोलाव जोंनि हारियाव गेदेमा जानो हायो जौगासारनो हायो जों बेखौ दुलाराय बर' फरायसाफोर हिसाबै जों जेब्लायबो हास्थायो आरो नोंखायनो जोङो हाबा मावबाय थादों दिनै मा जादों बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि होननानै बुङोब्ला जाय मुलुगसोलोंसालिया जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव जोंनि हालामाव दासिम लुफुंजानाय सोलिजानाय गंसेल' जोंहा नायल' जाल' मुलुगसोलोंसालि जोङो दिनै बिएससि एकर्ड जालांबाय बिटिसि एकर्ड जालांबाय बिटिआर एकर्ड जाफैबाय आरो बे एकर्ड जानायनि आन्दोआव गोबां रोजा जोंनि जोहोलावजोफोर मुंख्लंफोर दङ जोंनि आइजोफोरसिना सारि जाबोनाय खोथा दङ गोबां न' गोमाजानाय हा गोमाजानाय लेखा फरायनायनि मोन्थाइनिफ्राय जोंनो नांगौ मोन्थाइनिफ्राय जोङो डिप्राइभ खालामजाबोदों जायनि थाखाय आरो बेनि रिजाल्ट हिसाबै जों दिनै बड'लेण्ड इउनिभारसिटिखौ मोननो हादों जेराव जोङो जोंनि फरायसाफ्रा फरायनानै जोंनि बर' हारिखौ दैदेनलांनो हायो बर' हारिया बा जोंनि ओनसोलनि मानसिफ्रा जौगानो हायो बुहुमाव थांनानै थालांनो हायो दा जों बिटिआर एकर्डनि गेजेरजों जोंनियाव सेन्ट्रेल इउनिभारसिटि ट्राइबेल इउनिभारसिटि जोंनियाव फैबावदों आरो बेखौ दा मावलांनायनि सम जादों नाथाय जोंहा बिनि सिगां बड'लेण्ड इउनिभारसिटि जोंहा दं जायखौ जों मोनबोदों आरो बेवहाय जों दिनै लुगैदों बे इउनिभारसिटियाव जों नायल' जाल' गंसे इउनिभारसिटि होमबा बेहाय बड'लेण्डआव बा बिटिसिआव जोंहा जेसेबां फरायसाफोर दङ बे फरायसाफ्रा बेहाय नांगौसिबाङै माने मोजां आबहावायाव मोजां एनभायरनमेन्टआव जोङो बेहाय सोलोंथाइ मोननायखौ जों लुगैयो गोग्गो सोलोंथाइ मोननो लुगैयो दा जोंनि गेजेराव नाथाय मा जादों जोंनि जा इउनिभारसिटि जा प्रेजेन्टआव जों दा थासारियाव जों नुनो मोनदों जोंनियाव जाय बिसि दङ प्रफेसर लाइस्राम लादु सिंह जाय बिथाङा दिनै बिसि हिसाबै बिबान मावनानै इउनिभारसिटिखौ सामलायगासिनो दं खिन्थु जों नुनो मोनदों बिथाङा गोबाङै गावनि गोसो बायदियै आब्रुथि गैयै डिक्टेटर बायदि राजा बायदि खुंबोनायखौ जों नुनो मोनदों राजा बायदि खुंबाबो जुदि राजाया मोजां लुबैना खुंनायमोनब्ला जों बेहाय अफस खालामनाय दाबि खालामनाय धरना खालामनाय जोंहा बेहाय खोथा फैयामोन आरो जों बेहाय सोमावसारनो गोनां जादों मानोना दुलाराय बर' फरायसा आफादा गोबां खेबसे नङा खेबनै नङा खेबथाम नङा गोबां खेब इउनिभारसिटियाव थांनानै भाइस चेन्सेलरजों जोंनि मोनसे डेलिगेसन टीम थान्दै टीमा हानजाया थांनानै सावरायबाय थानाय जादों आरो बे सावरायनायनि आयदाफ्रा मा जों नुनो मोनदों इउनिभारसिटियाव सिगांनिफ्रायनो मालाबा नांगौ समाव जों सिलेबास मोना बिनिफ्राय जोङो जोंनो जेसेबां फरायसाफ्रा पास आउट जादों बिनि थाखाय फरायसाफ्रा एडमिशन लानो थाखाय हाबनो थाखाय जोंहा माने सिट थाया बेनि जेंना बेजों लोगोसे जोंहा नुनो मोनदों जोंनो नांगौ समाव ग्रेड सिट मोननो हाया मार्क सिट होनो हाया इउनिभारसिटिया नुनो मोनदों जायनि थाखाय जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि अफिसाव मावख'आव गोबां माने कमप्लेन फैयो रिपर्ट फैयो जे इउनिभारसिटिया मानो बिदि जाखो जोंनि गंसेल' इउनिभारसिटि थैजों सोरजिजानाया मानो बिदि जाखो जे जोंनि फरायसाफोरखौनो फार्दार इडुकेसननि थाखाय हायार इडुकेसननि थाखाय जों गुबुन इउनिभारसिटियाव फरायहैनो गोनां जायोब्ला गुबुन स्टेटआव थांनो गोनां जायोब्ला माने एक्रस कान्ट्रि जों आलादा जायगायाव फरायहैनो गोनां जायोब्ला
जोङो थाङोब्ला नांगौ समाव ग्रेड मार्कशीट मोननो हायैनि थाखाय एडमिशन लाहैनो हायाखै। जोङो डिप्राइभ खालामनानै दोनजादों जोंनि इउनिभार्सिटिनि बिसिजों, नंखायनो जों दिनै होस्रिखावनो गोनां जादों। आरो जों लुगैदों बेबायदि जेंनाया जाहाथे माब्लाबाबो दाजाथों, बिनि थाखाय जाहाथे जोंनि जाय बिसि दङ बेखौ माने एक्सपार्टजों खालामनांगौ, लिभआव दोनहरनांगौ, ट्रेन्सफार खालामनांगौ, गुबुन मोजां बिसि लाबोनांगौ जाय बिसिया जोंनि बे इउनिभार्सिटिनि आरो जोंनि जायगानि मानसिफोरनि माने मोजांखौ हास्थायो, मोजांखौ लुगैयो, फरायसाफोरनि इयुन जोलैनि मोजांखौ नायनानै खामानि मावो, जों बेखौ लुगैदों। दिनै इउनिभार्सिटि गंसेखौ सामलायलांनांगौआ बेहाय गोबां माने अफिसारफोरनि सुबुंफोरनि बेहाय गोनां जायो। दिनै नुनो मोनदों जोङो थांनाय 3 बोसोरनिफ्राय बे इउनिभार्सिटियाव बिसि सार बिथाङा पार्मानेन्ट सासे रेजिस्टार सोनानै होनो हायाखै, जाय माने बिराद गोरा खोथा नङा बियो। बेखौ जों दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय गोबां खेब होनायबाय जोङो एपइन्ट खालामनानै हो, एप्रुभ खालामनानै हो, आरो बे बिराद गोरा खोथा नङा। इउनिभार्सिटिनि बिसिखौ जोंनि आसामनि जाय गभर्नर सार बिथां, बे सार बिथाङा माने बुंहरदों एप्रुभ होदो, किन्तु बिसिया जोंनिया ओरैबायदि गाज्रि, गावनि गोसो बायदि खालामदों, एप्रुभ खालामनानै होआ बियो। माने बे प्रसेसा बिराद गोलाव नङा, सासे रेजिस्टार पार्मानेन्ट बेहाय सोनानै होनांगौआ। बेहाय मा खालामनांगौ, बिसिनि खामानिया जेबो खालामनाङा बियो, खालि जायखौ हरदों बेखौ एप्रुभ खालामना होबानो जायो बे। किन्तु बे एप्रुभल' खालामनानै होनांगौखौनो बिथाङा दिनैसिम होनो हायाखै बा होआखै। आरो नुनो मोनदों जों दिनै स्लगानाव होनदों, जों दिनै बेनाराव लिरनो गोनां जादों, जों डिमान्डआव होनो गोनां जादों, बेहाय जा इसि मेम्बार्स, एक्जिकिउटिभ काउन्सिल मेम्बार्स थायो इउनिभार्सिटियाव, जेनेबा रेजिस्टारा जेनेबा सासे रेजिस्टार थाहैबाय, बिनिफ्राय मा होनो इसि मेम्बार्सआव, एक्जिकिउटिभ मेम्बार्सआव जेनेबा जोंनिफ्राय पिटिसिनिफ्राय जेनेबा एमएलए एसेम्ब्लिनिफ्राय एपइन्ट खालामना होगोन आसामनिफ्राय, बिनिफ्राय बे एमएलएफोरनि गेजेराव बेहाय साब्रै बा साबा जोंनिफ्राय एमएलएफोरखौ बेहाय एक्जिकिउटिभ काउन्सिल मेम्बार हिसाबै सोना हरगोन कर्टनिफ्राय। दा बेखौनो बिथांमोनहा कर्टनि मिटिंखौनो दासिमबो खालामाखै, खुङाखै। कर्टनि मिटिं खालामनायनि थाखाय दिनैसिम माने मेम्बारफोरखौ सोसननाय जायाखै, आरो सोसननाय जायैनि थाखाय दिनै खामानिया स्मुथलि जायाखै, मोजां जायाखै, गासैनिबो साननाय जायाखै, आरो बयखौबो लानानै जायाखै, बे हारसिं मावदों। दिनै बिथांमोनहा एक्जिकिउटिभ मिटिं खुंनो नागिरदों, किन्तु बिनि सिगां जे जोंनि इसि मेम्बार्स थिसननांगौ दङ, जोंहा एक्जिकिउटिभ काउन्सिल मेम्बार थिसननांगौ दङ, बिनि थाखाय मोनसे कर्ट मिटिं जाग्रोनांगौ दङ। कर्ट मिटिं जायोब्लासो इसि मेम्बार थिसनखाङोब्लासो एक्जिकिउटिभ मिटिंआव गासिबो कर्ट मेम्बारा जायफ्रा माने इउनिभार्सिटिनि मोजांनि थाखाय खामानि मावगोन, जयै खामानि मावलांगोन, बे खामानिखौ थांखिखौ लानो हागोन। दिनै मा नुदों, इउनिभार्सिटियाव दासिमबो कर्ट मिटिं जायाखै, एक्जिकिउटिभ मिटिं खालामनो नागिरदोंमोन, दा धरना खालामनायनि थाखाय बिथांमोना कर्ट माने एक्जिकिउटिभ मिटिंखौ खालामनो हायाखै। दा जों लुबैदों कर्ट मिटिं जानांगौ, कर्ट मिटिं जानानै इसि मेम्बार सोसननांगौ, रेजिस्टार सोसननांगौ, बिनि उनावसो एक्जिकिउटिभ मिटिं जानानै माने इउनिभार्सिटियाव जेसेबां डिपार्टमेन्ट दङ, डिपार्टमेन्टफ्राव जेनेबा फोरोंगिरिफोर सोसननाय, प्रफेसार माने लेक्सारारफोर सोसननाय, बैफोर सोसननायाव होनबा माने मोजां प्रसेसजों सिस्टेमजों थांनानै इन्टारभिउ जानानै जाहाथे सोसननाय जायो। दा जों नुबाय थादों, जों खोनादों, जोंनि मेगनजों नुदों जोङो जे मा इउनिभार्सिटियाव माखासे पस्टनि थाखाय एडभार्टाइजमेन्ट ओंखारदों, आरो ओंखारनायनि उनाव जायफ्रा एप्लाइ खालामदों बे इलिजिबल केन्डिडेटफ्रा एप्लाइ खालामनानै जेब्ला बिथांमोननिया कल लेटार थांदों, कल लेटार थांसिगौयावबो बिथांमोनहा बिथां केन्डिडेटमोनखौ माने बेहाय इन्टारभिउआव जिरायनायनिफ्राय माना खालामदों, गोजानाव दोनदों, डिप्राइभ खालामनानै दोनदों। आरो जों मोनथिनो मोनदों जोंनि जाय बिसि बिथां प्रफेसार लाइस्राम लादु सिं बिथाङा हारसिं प्राइभेटलि आरो हारसिङै आलादायै मोनसे इन्टारभिउ खुंनानै एपइन्ट खालामनो नागिरनाय जों खबर मोनदों। बेथ' मोजां जायाखै नङा होमबा? जोंथ' लुगैया जों बेहाय जोंनि इउनिभार्सिटिखौ, जाय इउनिभार्सिटिया जोंनि गंसे इउनिभार्सिटि, जाय इउनिभार्सिटिया जोंनि गोबां मानसि थैनानै बुथार जानानै सोमावसारनानै मोनबोनाय इउनिभार्सिटि, जाययाव जोंहा माने मोनथाय दङ, जोंहा बेहाय जोंनि मानसिखौ सोनो हानायनि माने नांगौ मानसि, आरो माने इउनिभार्सिटिया मोजां माने लामाजों थांनायखौ जों लुबैहरो, मोजां फरायसाफोरनि इयुनखौ जाहोनायखौ जों लुबैहरो, बा बेहाय सोरबा बिसिया फैनानै जानला मोनला खालामनायखौ जों लुगैया। नंखायनो जों डिमान्डआव स्पष्ट बुंदों, जों जाहाथे जोंनि बिटिआर ओनसोलनिफ्रायनो माने जाय माने बेजों इमोसन दङ, जोंनि इमोसनखौ बुजियो, जोंनि सेन्टिमेन्टखौ बुजियो, इउनिभार्सिटिनि भेलुखौ बुजियो, बेबायदि मानसिखौ जाय फरायसाफोरनि जिउजों गेलेया,
फरायसाफोरनि जिउखौ आलाय-सिलाय खालामनो साना जों बेबायदि सासे मोजां बिसि मोजां रेजिस्टार जोंनो नांगौ बेखौनो जोङो आसाम गभर्नमेन्टसिम जोङो दाबि दैखांहरदों जों अलरेडि गुबुन गुबुन जिल्लायाव जानाय आरो इउनिभार्सिटिखौ मोखाङाव सेन्ट्रेलनिफ्राय खुंनाय धरनायाव जोङो गभर्नर बिथांनो जों अलरेडि मेमोरेन्डाम हरबाय जों सोलोंथाइ मिनिस्टारनो हरबाय जोङो दा माने चिफ मिनिस्टारनो हरबाय जोङो माने नैबेनि बिटिसिनि मानगोनां चिफ सारनो जों हरबाय दा हरसेयावबो जों नुनो मोनदों बिथांमोनहा दासिमबो जेबो मावाखै बा आखायाव लायाखै बा सुस्रांनो नाजायाखै आरो नंखायनो जोङो फरायसाफोरा जाहाथे इयुना मोजां जानांगौ मोजां जोंनि इउनिभार्सिटियाव सोलिनांगौ जों बासायनानै लाखिनांगौआ जोंनि बिबान नंखायनो जोङो दिनै जेसेबां समसिम जोंनि जेंनाखौ सुस्रांनानै होआ जोङो दिनै दुलाराय बर' फरायसाफोर थांखि लादों जे गासैबो जों माने धरनाखौ जों गिदिरनिफ्राय गिदिर खालामनांगोन बा जों गुबुन खामानि मावगोन थेवब्लाबो जोङो माने जों फावसायनानै थानाय नङा जोङो माने इउनिभार्सिटिया जोंनि थैजों सोमोन्दो गोनां जोंनि जारिमिनजों सोमोन्दो गोनां जोंनि जायगाजों सोमोन्दो गोनां बेहाय आरो जों फरायसाफ्रा मोन्थाय दं दिनै नुनो मोनदों जेसेबांसिम जोङो थान्दै हान्जा थाङो बिसि सारसिम जेसेबांसिम जों डेलिगेसन थिनहरा बेहाय नुनो मोनदों बिसि सारा माने मावगोन बिदि बुंहरो जेनेबा जोङो दा सोलिबाय थादों होननानै बुङोब्ला एडमिसनाबो जोंहा दासिमबो